ओंखायनोथ' आं दिनै बिखौ ओंखाम जानायाव माबा मोनसे खालामनानैसो गारथारगोन नायलांबाय थादो isi dolanan mabit jalan ya na moजागोन थाय इखौ आंनो मानो होनो नागिरबाय दङ जि हामो आरो कलगेट दायथा ओमफ्राय थलले होयो आरो मोजां खालाम सेस दानाबा ओरैनो लाब थांखादो आखायानो मिथिबाय मोना हाबावनो नामा आखाइ बौनायखौनो मोना हाबावनो नामा ini bisa urusan tengah senane ना सायलायबाय आङो ना गोरै बोराया लाबोदों मैगं खारै जानो ओमफ्राय इयो ना आङो मैगं मैद्रु जानो होननानै लाफा मैद्रु जानो होननानै मैगं बिहरबाय दं आरो ओमफ्राय लाबोना होफैयाखै इयानो मैगं मैद्रुखौनो जानो लाबोदों संबाय आं ओमफ्राय ini हाग्राफोरखौनो संना होनोसै बेसेबा गोबावनिफ्रायनो आं मैगं मैद्रु जानो होननानै बिबायदोंमोन इनाव ओमफ्राय लाबोना होफैयाखैब्रा इयो सानसेबो लाबोना होफैफेरासै जानो लुगैबा मोनजायासै ओमफ्राय दिनैबो नै मैगं लाना फैदो आरो ओमफ्राय ना लाना फैदो मैगङाबो मा जाबाय खारैनिसो लाना फैदो मैगं खारैनि लाब्रा बुथुवा आरि माबा माबि लगायनाय लाइ लाफा लगायनाय ओमफ्राय इदिखौ मैद्रु जायो आरो जाजायो जानायालाय ओमफ्राय लाफा गोजासो जानो होननानै बिबाय थादोंमोन आं इनाव ओमफ्राय लगायनासो लाबोबाय ओमफ्राय नै ना लाबोखाबाय इयो खारै जानो सानसेआवसो लाबोखाबाय माने आंनि मैगंखौनो लाबोखायासै जि रागा आं इखौ सोरबा मोजां मोनो आंखौ अनखाया इसेबो आंनि जानो लुगैनाय थांनो लुगैनाय जेखौबो मोनसेखौबो हान्थि होआ इयो आंखौ गोसोखौनो गोजोन होआ असान्ति खालामनो मोनाबाथाय गोजोना इयो आंखौ गोरनासो जालायथिसै इयो दिनै मैगं खारैखौनो गोथाव जायो आरो मैगं खारैया बेसे जाबाय थानो दिसुन खारैखौ जाबाय थाजायो ना सानफ्रोमबो जोंहाना मैगं खारैयानो ओमफ्राय लोगोफोर दहाय बुलायनाया जोङो मैगं खारैनि मैगं मैद्रु जानायनि थाखायनो बुलायनाय जादोंमोन माने सानफ्रोमबो मैगं मैद्रु जानो नागिरबाथाय लाबोआलै ओमफ्राय आं रागा जोंबायब्रा इखौ रागा जोंनानै बुलायलायबाय सानैसो ओमफ्राय नै आंहासो खुनुस जाबाय नै आमदों ओमफ्राय इसेबो आंखौ जानो लुगैनायखौनो होफैथारा मानो लायनो जाबाय सम नानो ब्लग बानायनो मबाइल गोदानखौ माला होगोन मा जाखो आं मबाइल गोदान बिनाया ब्लग बानायनो माला होगोन आरो जानुवारियाव लांनो होननाया माब्ला लांगोन जानुवारि नङा फेब्रुवारियावसो थांगोन अबावबा लांगोन
Lang ansik dah non berebet. Ang jam buat kita nanang yang. Bisnya nago. Share dah. Share dah tu kelakar. Kau kau lagi bayang sebutan ni. Mesti kelab nanti lah itu. Nay लोगोफोरा आङो दा दुगैखांबाय आरो ओमफ्राय बोरायनो आङो ओंखाम होग्रोनोसै ओंखाम जानो जाबाय जोंहा ओमफ्राय दिनै आङो बोरायखौ ओंखाम जानायाव माबा मोनसेबाबो खालामथारगोन नोंथांमोना नायलांबाय थादों आं बिखौ मा खालामगोन दिनै ओंखाम जानायाव आङो लाफा मैद्रु मोनजायैनि रागा जोंदों बिखौ ओंखायनोथ' आं दिनै बिखौ ओंखाम जानायाव माबा मोनसे खालामनानैसो गारथारगोन नायलांबाय थादो खुरबाय ओंखामखौ मा मुला खासि संख्रि लगायनानै होनोसै ओंखामाव दा इखो जाहोगोन आंनो ओइ ओंखामा जाफैदो फै सनाया थाथ'दे बेयावनो थाथ'दे नोङो मा खालामदो मायो तेजा बरिया टेस्टि जानानै खिन्थि एसेल' होदो एसेल' गोजांखिनिखौ जाग्रो एसे इखिनिखौ बिराद टेस्टि जानानै खोथाखादों लुगैलायनाय टेस्टि थार ना Songsi kok tak ngomong lah. Ma mesti lo baik kamu nih le. Baik ni saya. Saya. Bagus kang mau mulai mau apa Masa? Enggak tuh hati kayak gitu. Masa ding kamu tadi masa ding. Tadi terang kamu nanya nih, masa lebih di. Ma dong ya. Đây cái nhỉ. Kamu đang làm thứ ba. Xong cái điều cái nào ra đang gì? Giàu lấy đi nè, xong cái bọc cái này. Cứ bảo bớt là cái thầu ra nó thấy lấy luôn. Nó sao lại bổ nó làm á? Nó không bằng. Mà trời, mày đúng ra khi nào nghe? Đang thôi cho mày. 그래 송크리 그 밤나만. 그 더 문제잖아. 많은 거 알루. 무슨 일? 네. 야 돈도요. Давай.
Oke ya, pas. Salah. Happy. Thogai salai bai. Thogai salai bai. Thogai salai bai. Thogai salai bai. देखो मेरी तरफ देखो कैसे लग रही हो मुझे इतना गोरा हो गया तू और आज की खाना कैसा लगा कैसा नमक ज़्यादा नमक है ना एसे डिस्टार्ब खालामजालायबाय आंजों बोराया दिनै ओंखाम जानायावनो ओमफ्राय आङो बिखौ बिदिनो रागा जोंबाथाय माबा माबि खालामबाय थायो आरो ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ माबायदि मोनखो लोगोफोर मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होदो आरो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो होमबा लोगो मोनलायसिगोन बयखौबो नेक्स्ट ब्लगाव बाय बाय